दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौजों बिथांमोना खामानि मावनानै नैबे गोग्लैसोना थानाय ओनसोलखौ गासिबो बिथिङाव जौगाहोलांनायाव बर' माहारियाव बिहोमा होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद आरो बे आफादा दाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो मोनसे भाइब्रेन्ट महराव खामानि मावगासिनो दङ आरो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियाव अरायसम खामानि मावबाय थाथों। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमबो जोंनि बर' हारिया सोलोंथाइ रांखान्थि समाज बिथिं गासैयावबो जोङो जौगायाखै, राजखान्थि भाबैबो जोङो दिनै मिसिउर जानो हायाखै। दा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बिथांमोननि 42थि बोसोरसालिया जथुम्माखौ नैबे बद्रा गामियाव साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै आङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आनसलिक एबसुआ गोदान बडिबो दालांबाय 2025-26नि थाखाय गोदान बडिनि गासैबो बिबानगिरि बिथांमोननो आंनिफ्राय हामलायथि जासिबाय आरो मिजिंथिगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोर आरो थांखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सानस्रि आरो सान्थौजों बिथांमोना खामानि मावनानै नैबे गोग्लैसोना थानाय ओनसोलखौ गासिबो बिथिङाव जौगाहोलांनायाव बर' माहारियाव बिहोमा होगोन आरो जोंनिफ्रायबो बिथांमोननो जेरैबायदि हेफाजाब आरो थुलुंगा होनांगौ बेखिनिखौ होनो नाजानाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद आरो बे आफादा दाजेननायनिफ्रायनो दिनैसिमबो मोनसे भाइब्रेन्ट महराव खामानि मावगासिनो दङ आरो आं सानो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारियाव अरायसम खामानि मावबाय थाथों। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिमबो जोंनि बर' हारिया सोलोंथाइ रांखान्थि समाज बिथिं गासैयावबो जोङो जौगायाखै, राजखान्थि भाबैबो जोङो दिनै मिसिउर जानो हायाखै। दा बेखायनो गासैबो बिथिङाव हारिखौ बेंनो थाखाय, हारिखौ दैदेननो थाखाय जोंनो मोनसे आफाद नांगौ जायो, जाय आफादा भलुन्टारि सेल्फलेस खामानि मावनो हायो आरो बेबायदि केरेक्टार थानाय, बेबायदि आखुथाय थानाय आफादानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो अनसायनांगौ, बयबो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ आरो बयबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खामानि मावनाय दांनाय बेजों बयबो सोलिनो हायो मोजां होननानै आं सानो।